हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर नै जों दायो बहा थांनो ओंखारदों होनबा जोंहा आइनिनो खुरमा जायो आरो बेयाव आथिमंगल दङ जों दा बेयाव थांनो ओंखारदों ओमफ्राय आब'मोनहा गुवाहाटियाव थांगोन आरोना आब'मोनहा बिमा फिसा गुवाहाटियाव थांगोन ओमफ्राय जोंहा आथिमंगल जानो थांगोन आरोना बाबा थांगोन आं थांगोन आइ थांगोन ओमफ्राय जोंहा बिफा थांगोन मामि थांगोन आरोना स' दायो नायलां माथो लोगोफोर जोंहा हाबायाव थांनाय माबा आथिमंगलाव थांनो नागिरदों मा गामिमोनलाय हा राङापालियाव थमथमायाव आलासि मा होनो आलासिनाव आथिमंगल जानो थांनो नागिरदों नोंनि आबै आंनि आबैनि बिब'नि नोंनि आयं जागोनबा नोंनि आयंनि हायलुरि जाखादोंबा बिस्रा गुवाहाटियाव थांसिगोन मालाय आइदै आब'जों बेजों बिमा फिसा बिस्रा गुवाहाटियाव थांसिगोन ओमफ्राय जोंहा हाबायाव थांसै आरो बामजाखा आब'आ थांसिनो गोसोखांबाय थानांगोन बेयो आब'नो जोंहा कुकार लाबाय कुकार गारियानो पामसार जानानै दंमोन ओंखारजोबनानैसो नुहैबाय दा बानायहैबाय गेन्द्राया पाक्र दे गसंनोनो उन्दुनो ओंखारबाय मालाय आब'आ गुवाहाटियाव थांसै हौवा थांसिगोन न'नोहाय दहायसो आराम देलायदोंमोन दा नायजाला मानसियानो बोरायजोब्बाय देलायनायानो गोलैगोन दे खांख्रांगोन उल्था बेखौ नै मालाय गुवाहाटियाव थांसिनो बिस्रा बाय ओंखारदो आब'आबो नै दा गारियाव गाखोनो दाय जागोन बियो नों थांफागोन गुवाहाटियावसो थांफागोन हाबायाव थांला होमबालाय आब'खौनो लांसै आङो हाबायाव नोंनो थांदो बेजों आनैजों फिजों मालाय हे हामदों सबाय दालिखौनो बिबाय हनै फैदो थांसै गारिया फैबायनो गारियानो फैयाखै जोंहा दाबो गारियानो बायनानै गारजाना दंमोन बानायदों गरमानो जाला फांखानि बायह्रायावनो थांनो हाखायाबो ओमफ्राय लोगोफोरनो फैनोसैयावसो भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोरजों दायो ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय फैनो नागिरबायमोन आरोना नै ओमफ्राय आं बाव एसे भिडिअ लानानै लाबाय आरोना भिडिअखौनो लानाय जायाखैमोन आरोना लोगोफोर बावलायलांदों लोगोफोर मानसिफोरजों रायज्लायलायनानैनो गावहाबो दि pintar manspranya. Abai, जों थांनो ओंखारबाय। ओइनै, जों थांनोसै।
नों थिखैगोन र' जाबो थिखैगोन मामि र' Godik जागोन खोमा गोदिखौ हो गोदिखौ जागोन खोमा जागोन दे था सिथि Oke, nibaybo. Oke, te karo. Nibaybo. Bola mata te, ha? Ai ơi, cứ lồng rồi beng. Hàng xí mà. Cung cô lẻ mà. Dung cô lẻ chứ nào. Sao làm nữa nha. Không được không? ओमफ्राय जोङो दायो न'आव थांसै आरोना लोगोफोर मामिया जि बेलुन बिदोंमोन लोगोफोर हजोंनि सिंनिखौ नागारनानै बाबा बेलुन होलायलांदोंमोन बिमानाव बिबाबो मोनैनि ओमफ्राय जों थांसोनाय ओमफ्राय बायरानि डेक'रेसना लोगोफोर माबायदि साजायदों नायदो दहाय भिडिअ लानो मोनासै आङो ओमफ्राय बोथोरा जि सान्दुं गोसाबाबो माने बार बारदोंमोन आरोना बारा गरमबो मोनाखै बांद्राय थान्दाद्रायबो मोनाखै आरो मिडियामनिमोन बोथोरा ओमफ्राय जों दायो थाबायबाय नै गारिखौ एसे साइडआवसो दोन्दोंमोन नालाय लोगोफोरा ओमफ्राय ओरैबायदि गान दामदोंमोन ना बेखायनो होआसै आङो ओमफ्राय कपिराइट फैगोन ना ओमफ्राय जों दायो गारिखौ एसे गोजानाव दोन्दोंमोन नालाय थाबायबाय थाबाय ससेखौ नाय लोगोफोर दायो जोङो न'आव फैबाय लोगोफोर बांद्रायबो थायासै एसे गरमबो नालाय सिङाव माने पेन्डेल खोंजोबनाया गरम जादों आरोना बार नाङाखै बायरायाव थान्दामोन आरोना बार बारदोंमोन आरोना ओमफ्राय नै गारिफोरा बेयावनो दोनजोबदों आरोना बयबो लोगोफ्रा ओमफ्राय नैबे बासआ जाहैबाय हौवा गोदाननिफ्राय फैनाय आरोना बिसिना माने बिदि आथिमंगल जानो हिन्जावनाव फैफायो नामानो हौवानिफोराबो सोरना बेबायदि फैलायो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय खिन्थु जोंथिंजाय हजों चिराङाव बिदि गैया आरोना ओमफ्राय जोंनि आइमोनाबो बिदि नेम दं आरोना लोगोफोर बास गंसेया फैखादों नै हौवा गोदाननिया लोगोफोर आथिमंगल जानो फैफानाय खोमा फैफायो न'आव आलु होखाबाय लोगोफोरा ओमफ्राय मैथाजों सयाबिनजों बाथोन ओमफ्राय दहाय साननि दाउ फाजायानो दंखायो आरोना बेजोंनो जानोसै मार गरम नालाय मैथा जानो लुबैदों मैथाजों सयाबिनजों लोगोफोर बिराद गोथाव मोनखायो आं मैथाया माने गोजाबो दं आरोना बै गोजाया गोजाबो ओमफ्य मैथाबो दङ लागायनाय आरोना मैथा गोजा माने मैथा गुफुर होननांसिगोन